खौसेथि माला फैगोन जेब्ला जों माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे दोरोङांगोन to give something you must have something just to have something you must give something to other जेब्ला जों समग्र गेजेराव गावनि सार्थखौ दोनलायनानै समूहे जातिनि सार्थ जातिनि बाथ्राफोरखौ गोसोआव लाखिनानै गम गायनो हाया अब्ला जों खौसे जानाय गोरोबलायनायनि बाथ्रा साननो हाया गोरोबलायनो गोनां खौसे जानोब्ला जों गावनि व्यक्तिगत माखासे सार्थखौ बाद होनाय बर' जातिनि सार्थनि थाखाय खामानि मावनो आवगायनो हानांगोन बेखिनि फ्लेक्सिबिलिटि जानो हानांगोन नङाबा रिजिड गासैबो आंनो नांगौ आं सुबिदा नांगौ आंनि खोथाखौ गनायजोबनांगौ आंनि खोथाखौ गासैबो मानिजोबनांगौ होननानै सोरबा जुदि बुङोब्ला बेयाव खुनु जिनिस खौसेथिया गैया आरो बेनिखायनो खावलायनो गावनि गासै संगठनखौ जों खौसे खालामनांगौ आरो खौसेथियावसो जि खौसेथिखौ लानानै खामानि मावोब्ला दुलाराय बर' जातिनि सार्थ बर' जातिखौ थांनाय 50 बोसोरखौ मोननो थाखाय हास्थायबोदों नाजाबोदों थांनाय 50 बोसोर समाव थांनाय समाव जिनि थाखाय जों 5,000 बर' जोहोलावजोफोरखौ मावनो मुंख्लं जानांगौ जे गोलाव सम थानाय जाय मोनथायखौ मोननो थाखाय खमैब्लाबो 20,000 बर' सुबुंफ्रा पुलिस आर्मिजों बुग्लुजादों एरेस्टजानांगोन जेल जानांगोन बे गासै सार्थफोरखौ सिन्था खालामनानै जों गावनि फिसा फिसा सार्थफोरखौ दल हिसाबै संगठनखौ गारनानै बृहत जातिनि थाखाय बृहत सार्थनि थाखाय खामानि मावनो दावगानो आरो गोसो खौसेथि दं जोंनि दैदेनगिरिफ्रा बे सार्थखौ गारनो हायाबा पावारखौ पजिसनखौ गावनि अपरचुनिटिखौ सुजुग सुबिदानि सार्थखौ गारनो हायाबा माब्लाबाबो बर'नि गेजेराव खौसेथि फैया सार्थखौ गारनांगोन पावारनि लोभखौ गारनांगोन पजिसननि लोभखौ गारनांगोन अब्लासो जोंनि गेजेराव खौसेथि फैगोन बेखौ खावलायदों जि समाव भारत सरकारा बुङो जे बर'नि जेंनाखौ बोस्रांनो सरकारा डिसिजन लाबाय नोंसोर खौसे जा बे समाव जोंनियाव माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे मावथिफ्रा गाव गावनि फिसा सार्थखौ लानानै सेरखाय बेरखाय जादों लोगोसे रायजो राजाफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनो नाजादों रायजो राजाफोरनो खावलायदों जों सांग्रां जानांगोन जों सांग्रां जानांगोन आन्दायगाबाबो जानाय नङा जिहेतु भारत सरकारा जोंनि बर'नि जेंनाखौ फोस्रांनो ओंखारदों जों ज' जानानै खौसे जानानै सरकारखौ नारसिननांगोन सरकार जिहेतु भारत सरकारा गोबां समावनो जों हाल्ला खालामो खोनासंनो दावराव खालामनो खोनाया दा बिथांमोनखौ नारखायो बिथांमोना बेंगा जाफायो बेनिखायनो बे बेंगा जाफानायखौ जों खोनासंनो हानांगोन उन्दुलांफानानै जों उन्दुलांनो हानांगोन आरो बेबायदि खामानिखौ जों खौसे जानानै राजायावनो जा हाल्ला खालामगोन दिल्लीयाव थांनानै जा हाल्ला खालामगोन राजधानी जा बिश्वनाथ जा थांनानै हाल्ला खालामगोन आरो गावसोर सरकारा सिबिगोन दिनै जों गोबाव बोसोर सोमावसारनाय सरकारखौ सिरि मोनबाय सरकारा दिनै खोनानो हानाय जाबाय आरो बे समाव जों जुदि गावस्रायोबा सेरखाय बेरखाय जायोबा सोरबा फंसे माबा गुबुन सोरबा गुबुन माबा मोनसे बेबायदि खालामोबा सरकारा कनफिउज जागोन आरो बेखायनो सरकारा कनफिउज जानायनि सिगाङावनो जिहेतु बिथांमोना मोनसे गोसो गोदान खामानि होननानै फोसावनो बे समाव जों खौसे जानानै सरकार मोनसे खालामनानै जोंनि जेंनाखौ फोसाबनानै जोंनि दिलखौ गावनि मोनथायखौ मोननानै गावनि रैखाथि थांना थानो हानायनि जे खाबु बेखौ खालामनानै लायोबा सरकारनि स्थितिया सरकारनि गोसोआव सोलायबा दिग्दार जायो बेनिखायनो जों जाहाथे गोनो गोथो जाया सेरखाय बेरखाय खाला खौसे जानो नाङा होननानै बेखौ खावलायो जों दाखालि 16 and 17 November संनानै जिखिनि बाथ्राफोरखौ भारत सरकारनि हानजानि मिस्टार हादार बिसोर बुंदोंमोन आरो बिथांजों खोथा गासैबो बाथ्राखौनो स्टेट गभर्नमेन्ट सालायदों
아저씨는 오히려 서해는 비타민이나 디시스들이 있어요. 우리도 사람들은 손을 안 하는 매 에코이스타일의 아산 government cabinet 아산 government cabinet 프로젝트 디시스 나는 매 디시스들은 어떤 나라에서 디시스를 가해 이런 디시스 나는 아산 सरकार बर'नि जेंनाखौ बोस्रांनानै बर' सुक्ति खालामनो थाखाय मोनसे डिसिसन लाबाय होननानै जों बिथांमोननो सिद्धान्त लादों आरो बेयो जों दाखालि सल्ल' सप्ताहनि खालि सावरायनायनि मोनसे फिथाइ होननानै सानो थारमाने असम सरकाराबो बर'नि जेंनाखौ बोस्रांनांसिगौ होननानै नो अबजेक्सन सार्टिफिकेट होबाय बिथांमोनहा डिसिसन लाबाय आरो बेनिखायनो बर'नि गेजेरजों गोख्रैनो आगानसे दावगाबाय आरो सोलोंथाइनि बिथिङाव बाहागो लानानै जों खौसेनांगौ बेनिखायनो जों जाहाथे गोनो गोथो जाया दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा सोलोंथाइनि बाथ्रा लानानै खामानि मावनांगौब्लाबो फरायसाफोरखौ मोजाङै केरियार दानायाव हेफाजाब खालामनांगौब्लाबो बे खामानिनि अनगायैबो दिनै बिथांमोना गावनि राजखान्थिनि मोनथाय जाति सोरखारनि मोनथाय हाफोरनि मोनथाय गावनि सिनायथिखौ फोथांना लाखिनायनि मोनथाय गासैबो नांगासिनो दं आरो बेनिखायनो बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि नांनाय बिथांमोननि सावरायनानै दिनै एनडिपि राजनीति आरो एनडिपि आर आरो एनडिपि जोङो मोजाङै दिनै सिटि दिनै बर'नि हारिमुखौ फोसावनायनि थाखाय बारा लामाखौ जों बेहाय गासैबो गोजान थांनो थाखाय मावनो थाखाय खामानि मावो दिनै आसाम केबिनेटनि जि डिसिसन जि प्रस्ताब बेवहाय मोनसे बाथ्राखौ स्पष्ट जों नुवाखै बे जेंनाखौ बर'नि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय सिद्धान्त लादों जों मा जेंना It is within Assam or without Assam. We are the source of that and we are supposed to run it. I believe most of them saw that the national military because of the care that name of the Assam Sarkar not in the city, not position, not state asset, and the government and the care on it. And the government of Sanaki, the Indian government said, Madame of the Foreign Enterprise System. Are you interested? I am going to talk about Assam Sarkar. Assam Sarkar, only Unuse, Mukai, and Syria. Only the Muslim Jayana to some of the Sinaya. Baby Sarkar, Boroni, okay, Mr. Chukri calendar, married to decision why. Because the Bengal was a proper. Boroni, Jenna, something of penetration, आपत्ति दिया जिसमें एंकर जिसमें ऑब्जेक्शन का असम सरकार ने असम सरकार तो सी डिसीजन लेते हैं और उनके लिए सुनना आगे हमारे डिसीजन है और उन्हें ये आगे भी सुनना है ना उसके बाद आगे के केयर के सावधानी पूछी